खुलि दरजाया खुलि बिबारि नों मानो एसेबो बुजिया खुलि होनदोंना फोजोंसारखौ फन खालामनोसै आं फोजोंसारखौ मानो रिसिभ खालामाखै बियो मानो खुलियाखै अनसुलि फैसिगोन बिबारि बे फोजोंसारा मानो रिसिभ खालामाखै है गरमफ्राव सोर फन हरलाबाय थादों आं रिसिभ खालामनो बादों रिसिभ खालामा आङो थान्दा थान्दा हावा जानो फैदों आंहा बेसेथो फन हरबाय थाखो बे सोर मार र' रिसिभखौनो खालामथानसै बिबारिया आंखौ फन हरदों नाथाय मानो मायबाफोर जायाखैथ' दहायनिफ्रायनो हरगासिनो 10 बारसो जाबाय खोमा आंबो आरो रिसिभ खालामनो बानानै सोरनिबा होननासो सानदोंमोन हेलौ बिबारि मायबाफोर जादों नामायो नों मानो गाबदों मा जादों मिनि सोराङा मोजां नङा अनसुलिया स्कुलाव थांबानो बियो आंखौ जबरदस्ति दांलु दांला खालामबाय थायो आरो आंखौ जुलि खालामनो नागिरबाय थायो बिखुनजो थैनायनिफ्राय आंखौ बेसेबा उतपात खालामगासिनो बियो बदतमिज खालामगासिनो आं दा मा खालामनो फोजोंसार तिलु मोनाबो बेजों हाबासो जानो होयो आंखौ मोस्रोम लानायाव थाहैदोंमोन 15 दिनसो बेयावबो बिजानि बिखुनजोआ मोजां नङा होखारबाय थायो जोंफोर थानायखाय सुखुवाखैनो बेनिखायनो फैबाय फोजोंसार लागिबा आं नोंजोंनो हाबा जागोन थेवब्लाबो मिनि सोरांजों जाया आंखौ थानोनो सान्थि होला बेयो फोजोंसार आं मा खालामनो मा बे सैमाया साला नोंखौ मालानिफ्राय बेफोरबायदि उतपात खालामगासिनो हो बिबारि नों मानो खिन्थाखैमोन दे मानो दिनैसो खिन्थादों नों आंनो गोबाव जाबाय बेसेबा गोबावनिफ्रायनो बियो आंखौ बेफोरबायदि खालामगासिनो आइ थैनायनिफ्राय बांसिन साला बे सैमाया नै दाबो दरजा बुबाय दंमोन दासो थांबाय अनसुलि गैयाबा बांसिन आंखौ डिस्टार्ब होयो बियो पापिया अनसुलि गैयाबाथाय बेसेबा गिसोम थाबाय थायो आङो फोजोंसार मा खालामनो आंहा जेथिंबो लामा गैया जाबाय बिबारि नों टेनसन खालामनाङा आं नोंखौ लायगासिनो नों आंखौ लांफैगोन नाथाय आं नोंसानाव बोरै थांनो नोंसाया नङा आं नोंखौ रुमाव दोनगोन नों आरो नानिजों थाबानो जाबाय ओमफ्राय आं नोंखौ साननैसोनि उनाव जुलि खालामगोन बिबारि नों आंजों हाबा जागोन ना औ नोंजों हाबा जागोन आं फोजोंसार माथो खालामबावनो आरो फोजोंसार बे मिनि सोरांनि उतपातआ बांद्रायबाय बे मिनि सोरांजों जुलि जास्लायस्लाय नोंजोंनो जुलि जागोन आङो बियो मोजां नङा बियो सासे गुन्दासो नाथाय नों जाया आंखौथ' मालाबाबो गनायना लानाय नङा औ आं मिथिगौ आइया गनायना लानाय नङा होननानै जुदि आइया नोंखौ न'आव लाबोनो होआबा आं नोंखौ रुम भारायाव दोनगोन आं नोंनि आलाय सिलायखौ नायनो हाला बिबारि माथो खालामबावनो फोजोंसार आं बोरै थानो दे बे न'आव नोंनो बुंनाय मिनि सोरांनि उतपातआ बारानिफ्राय बारासिनसो जाबाय दङ मानसिखौनो मेगन थाइसेजोंबो नायनो हाला आङो बिबारि नों टेनसन खालामनाङा आं नोंखौ लायगोन गाबोनो जागोन दे गाबोन फुङावनो थांगोन जोङो अनसुलिया फैबाय नामा स्कुलनिफ्राय फैयाखै बेखौनोथ' नेबाय दङ आङो अनसुलिया फैबाथाय जेबो खालामनो नागिरा नाथाय अनसुलिया गैयाबानो आंखौ दांलु दांला खालामनो नागिरो आरो किसबो खालामनो नागिरो ओरैबायदि माने बेयो मानसिया साला हारामिया दिनैसिमहालागै आंनो बेफोरबायदि खालामफेराखै नोंखौ थारैनो नोङो बे न'आव थानांला नों फैमारदे बिबारि आं नोंखौ जुलि लागोनथ' आंहा जेबो प्रब्लेम गैया मोनसेल' प्रब्लेम आइ थेवब्लाबो नोङो आइखौ टेनसन खालामनाङा आइया सानसे नङा सानसेबाबो गनायना लाखागोन सोर बिमायाथ' सासे बुरि हिनजावखौ बिहामजो महरै गनायना लानो हानो देनाय रावबो हानाय नङा बेनिखायनो आंबो नोंजों हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय बेफोरबायदि उतपाताव आं दा बोरै थानो आंहा जेबो लामायानो गैला फोजोंसार बुजि मोनो आं नोंखौ बिबारि आंथ' रावजोंबो हाबा जाया होननानैनो दंबाय थायोमोन नाथाय बियो ओरैबायदि उतपात अनसुलि नों सफैबाय फोजोंसार अनसुलिया सफैबाय दे नों जेन थेन थादो दिनैखिनिखौ मेगन मिसिबनानैबाबो
आं नोंखौ गाबोन लायगोन। जागोन दे। आइ नों फैबाय आइ र' नै ओंखाम संनो नागिरदों आं दासो। आयै ओमफ्राय दरजाखौ मानो फांथेना लादों? खुलि आं दै गांदों। र' आइ। मा आयै नोङो दरजाखौ मानो फांथेना दङमोन हा? माबा जेबो नङा ओरैनो दरजाखौ फांथेना थायो आरो बे सानथिं माथिङो आरोथ' न'आव दादैबो दङ माथो। ओरैनो फांथेफ्लांदोंमोन आङो दरजाखौ। ओमफ्राय आयै ओंखाम उखैसोदों आङो। ओंखाम मोनबाय ना? माबा ओंखामखौ संखांसिगोन र'। संनो नागिरदों दासो। जागोन र' दसेनो मोनगोन। मा आयै दाबो ओंखाम संखायाखै नोङो? दाहालागै जानो मोननांसिगौमोन ना। मा उखैना फैदों आं दिनै दखानावबो जेबो जाबोआसै। माने दिनै खर'खौ एसे सानाय मोनदोंमोन आङो बेनिखायनो गोबाव जाबाय संनायाव। संनि र' दसेनो जागोन। थांनाय नोङो आथिं आखाइ सुहैनाय। दै लोंनि र' आङो। दे आइ नों दैखौनो लोंनानै थाथ'। खर' सानायैनो उन्दुना दंथ'योमोन आङो दे। दे खर' सानायनि मुलि दङबा जा आयै। एसे हामबाय र' नों फैनायखाय। ए आं फैनाय लोगो लोगोनो हामबाय होमबा? औ आइ। हेलौ मा खालामदों मादै? दङ र' आं ओरैनो। नोंनालाय मा खौरां नानि? गोबावनि उनाव दिनैसो फन हरबाय। नोंसोरबो हराखैमोन ना मादै? फोजोंसारालाय माथो खालामदों मादै? दङ र' ओरैनो नानि मा होनो मा बुंबावनो नानि आंना फिसालायानो मानो बिदिथाय। नोंखौथ' लाबोनो बेसेबा गोसो दङमोन आङो बिहामजो खालामनानै नाथाय बे फोजोंसारा खालि हाबा खालामा नाङा नाङाल' बुंबाय थानायखाय आंबो आरो माथो बुंबावनो। औ मादै आं फन हरबाबो रिसिभखौनो खालामा आरो रिसिभ खालामबाबो रायज्लाया खालामोना आंबो बेनिखायनो खालामाखैमोन। माथो बुंबावनो आरो नोंखौनो लाबोगोन होननानै नायबाय दा बेनो नांलानो। थाथोहाय बोरायना थाथोंसै नानि हाबाखौनो खालि खालामाल' बुंबाय थायो। दे गोसो गैयाबा आरो माथो बुंबावनो मादै। नोङो गाज्रि मोननाङा दे नानि बिदिनो फनबो हरनाय जायासै बे मानसियानो नाङा होनना बुंबाय थायो नालाय। दे जेबो नङा दे मादै दिनै नोंखौ गोसोखांनानै ओरैनो खबर लानो होनना फन हरबाय। ओमफ्राय फोजोंसाया गैयाबा न'आव? गैया गामिथिंजाय ओंखारलांदोंमोन। दे होमबा मादै ओरैनो मोजाङै दङबा? औ दङ दे नानि। दे होमबा मादै दोनथ'नोसै। औ दे। देमलायखौ जोबोद बिहामजो खालामना लाबोनो गोसोथारमोनहाय आङो नाथाय बे फोजोंसारानो खालि लाबोआल' बुंबाय थायो। आइयाथ' बिबारिखौ मालाबाबो गनायमारनाय नङा। आबा देमलाया फन हरदोंमोन दिनै। देमलाय बेलाय मानो फन हरदोंमोन आयै? फोजोंसार नोङो देमलायखौ लाब्बा मा जायो रे? एथ' मोजां गथ'आ। आंलाय मानो बेखौ हाबा खालामनो? आं हाबा खालामा। आयै नोंलाय माथो मिन्थिखागौ आं हाबा खालामनो गोसो गैया होननानै मानो बुंबाय थायो नोङो? गादावरि आयं बांद्राय गोसो गैयै मानसिफोरखौ बेफोरबायदि ब्रा खालामबाय थानाङा। दा फोजोंसार आदाया हाबाखौनो खालामनो गोसो गैयाबा दा बोरै खालामनो दिनै? औ गांजेमा गोसोम रानि नों थिगखौनो बुंदों नाथाय आइया मानो बुजि मोना आयै आं हाबा खालामालै देमग्लाया हाजार मोजांबाबो आंनो नाङा। मा होनबा जोङो बिहामजोनि महर मोखांखौनो नुला नामा? बिहामजोनि संनाय खावनाय मोनजाला नामा बे जिउआव? मोनजागोन र'लै आयै मोनजागोन नाथाय आङो देमग्लायखौ हाबा खालामा माने दानो हाबा खालामथ'आ आङो। देमग्लायखौ हाबा खालामा होनबा सोरखौ हाबा खालामगोन नोङो हा? ना नोङो दाबो बै बिबारिखौनो गोसोखांबाय थायो हा? दाबो मोजां मोनो नामा नोङो बेखौ हा फोजोंसार बुंनाय? आं मोजां मोना। होमबालाय मानोथ' देमलायखौ लाबोनो हाया? लाबो थाबैनो। गथ'आ फैनोबो गोसो दंमोन नोंजों मिथिगौ ना? नाथाय आयै आंनो नाङा देमलायखौ लागिबा गुबुनखौ हाबा खालामगोन आङो नाथाय देमलायखौ नाङा आंनो नाङा उनाव नायगोन आङो गावनो। आरे देमग्लाय बायदि सिख्लाखौ नोंनो नाङाबा सोर बायदिखौथ' नांगौ? एथ' मोजां नायनोबो मोजां खामानिबो मावो गोसोथोनायबो गैया रावबो। है मानो बुजि मोना आयै आंनो देमग्लायखौ नाङा होनदोंना नाङा हाजारखि नोङो आंखौ हाबा खालामनो जबरदस्ति खालाम थेवब्लाबो आंनो नाङा। माबायदि नुदोंना गांजेमा गोसोम रानि? देमग्लायखौ फसाया खोमा दे आयै दानो हाबा जानो गोसो गैथ'आ खोमा फोजोंसार आदाया। मानो गैया बियो दानो बोरायना हाबा जानो नागिरदों नामा बियो? उनाव गथ'फोरा माथो आबौसो होनना बुंगोन। बेसेदि जबरदस्ति खालामबाय थायो बिसोरबो नाथाय फोजोंसार आदाखौ आंनोसो नांगौ। आंसो मोजां मोनो फोजोंसार आदाखौ। फोजोंसार आदाया बिदिनो बोरायना थाथोंसै उनाव ओमफ्राय रावखौबो मोनाबा बियो आंखौ लागोन। बिसोरो खालि देमलाय खालि देमलाय। आंसो जागोन फोजोंसार आदाजों जुलि। सोरबायदिखौथ' नांगौ बेनो हा गांजेमा गोसोम रानि? नायनाय माबायदि सिख्ला नांगौ बेनो? मा मिथिगौ दा बिहामजो नांथारगौहाय आङो। दाहालागै फिसौफोरनि मोखांखौनो नुनांगौमोन आङो नाथाय गैया हाबाखौनो खालामानो। उनावसो हाबा खालामगोन बोरायबायानो बेसे बोरायना हाबा खालामगोन बेयो? फोजोंसार मानोबा नोंखौ आं बावनोनो हाला। जानो हागौ नों आंखौ मोजां मोना नाथाय आं नोंखौ मोजां मोनो।
जानो हागौ नों आंखौ फसायाखै थेवब्लाबो आं नोंखौ फसायो मानोबा नोंजोंनो जुलि जानो लुबैयो आङो ओइ देमग्लाय थुमसि नोङो माला फैखो आं फात्ताखौनो मोनासै आंलाय नोंखौ माथो बोदोंमोन नोङो गैया थालानो गैया मा सानबाय दङ नोङो ओइ थुमसि आंनि थाखायदि सेंग्रा सासे नायदोंमोन बे सेंग्रायाथ' आंखौ फसायाखै देनाय आंखौ हाबा खालामा होनना बुंदों थेवब्लाबो मानोबा आं बे सेंग्राखौनो बावनो हायाखै मार गोसो जायो बेजों हाबा जानो नोंखौलाय मानोथ' फसायासै दे बे जाम्बायालाय नों बायदि सिख्ला मोनगोन नों बायदि सिख्ला मोननाय नङाथ' आजिखालि जुगाव बियो ओइ थुमसि आंखौ नुनायाव जोबोद गाज्रि नुयो खोमा न' एसेबो माने समायनाखौ नुवा खोमा बेनिखायनो आंखौ फसायासै बियो मानो समायना नुवा जानो नों बायदि समायना दङ जोंफोर गामियाव बेलाय फोजोंसार होनाया जाम्बासो दे नों बायदि सिख्लाखौनो रिजेक्ट खालामदों बादो बेबायदि सेंग्राखौनो नोङो सानबाय थानाङा बेनिख्रुइ साबसिन मोनगोन नोङो दादि आं मानोबा बेखौ मोजां मोनो आयौ नों हारसिं मोजां मोनना मा जानो दे देमलाय दा नोंखौ रिजेक्ट खालामखादोंबा बियो नाथाय बिनि बिमाया आंखौ लांनो जोबोद गोसोमोन माबा हाबाखौनो खालामनो गोसो गैयानो बियो सोरबा दं खोमा दे बिनिया मिन्थियाथ' सोरबा दं दे बिनिया बेनिखायनो नोंखौ रिजेक्ट खालामदों नङाबा नोंखौ रिजेक्ट खालामनो बियो गावगायालाय बेसेथ' साइज दुखु मोनो आङो सानबाथाय आंखौ दि बियो रिजेक्ट खालामदों मानोबा आंहा मोजां मोनसियो सेंग्राखौ जोबोद रायज्लायनो लुबैयो बिनि माथो खोनासंनो लुबैयो नाथाय बियो इगनर खालामबाय थायोना बेनिखायनो खालामला आङो बादोलै फन सन खालामबाय थानाङा बिदि सिं जानानै फन खालामबाय थायो नामा गावखौनो मानो एसेबां सिङाव दोनो नोङो थौ थाइजौ खाजि जाहैनोसै जोंनिया थाइजौ जानो लुबैसोदों गरमाव थौ मा बुंबावनो आङो थुमसि मानोबा फोजोंसारखौ ओरैबायदि मोजां मोनो आङो जि रायज्लायनो लुबैखायो आङो आयै आं थांसै बेयाव हाबफैफिनला आङो डाइरेक्ट लैथोसिलानि न'निफ्राय थांखानोसै रामोनदा नों थारैनो लैथोसिखौनो गनायना लामारबावबाय आरो आं बेसे बुजायबावनो नोंखौ हाबा नों मानो बुजिया मा गनायना लाबावमारबाय आंलाय मालाथ' गनायाखै मा जानला मानला बुंबाय थायो आयै नोङो आंनो गावनि मेगनजोंनो नुथारबाय हायाबा बेसे बुंबावनो आङो थेवब्लाबो बिमा नालाय बुंबावबाय आङो नोंनि मोजांखौसो नागिरो आङो आयै मा थांनो गोनाङावबो सान्थि गैयालै हा आरे बेसे बुंबावनांगौ आङो आयै दा बायसेयाव जुदि इसोराबो जुदि बुंफैयोना लैथोसिया बिदि होननानै थेवब्लाबो आं फोथाया नोंनि खोथाखौथ' बाद हो गुबुननि खोथाफोरखौथ' बाद हो इसोरनि भगबानफोरनि खोथाफोरखौबो आङो फोथाया बेसे बुजायबावनांगौ आयै लैथोसिया बेफोरबायदि नङा आं दिनै थांसै आरो गाबोन फुङावनो लैथोसिखौ लांखानोसै नों हाजारखि आंखौ बादा होआ मानो थेवब्लाबो आं लैथोसिखौ नागारा आरो आंनो गुबुन नांबावा आरो मा बाथ्रा जाखो बेलाय आं लैथोसिखौ हाबायानो खालामबाय गुबुनखौलाय आरो आं मानो हाबा खालामबावनो लैथोसिनिख्रुइ साबसिनबो नांबावला गाज्रिसिनबो नांबावला आंनो लैथोसिखौनो नांगौ बेजोंनो थैजासिम संसारखौ जालांगोन आं आयै नों बे खोथाखौ नोङो गोसोआव लाखि आरो नोंहा मा बेजों मा सुथुर दङ हा नों गावनि बिहामजोखौ मानो नायनो हाया मोजांबासो आं नायनो हागौमोन नोंथ' नुवाखैना बिनि गाज्रिफोरखौ आंसो नुदों हंला बोरायखौ गोसोथोमारो बेयो मिथिगौ ना आंनो नुथारदोंहाय आं नोंनो दा बोरै फोरमायबावनो हाबा आयै नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो जानला मानला नंखाय बाखायफोरखौनो बा जेनेबा नंमारगौसो बेफोरबायदि बुंथारो माथो आयै नोङो मानो आयै मानो आंनि संसारखौ नों मानो मोजाङै जालांनो होआ आयै मोजाङै जालांनो होदो जेबो गुलाय गुजाय खालामबावनांला जायखौ हाबा खालामदोंमोन बेजोंनो रुजु रुमै संसारखौ जालांनो सानो आं आयै मोजांबोथ' जानांबायना सोरथ' सहायनो हानो दे बेफोरबायदि गाज्रि फाज्रि बिहामजोफोरखौलाय सानसे नङा सानसेबाबो बिमाखौ गोसोखांगोन बिमानि बुंनायफोरखौ नों मोनथिगौ ना रामोनदा मा आयै नों साव होलाबायदों ना मायो सावा नाङा आयै मोनथिगौ ना नों सैथो बुंबासो सावा नांगौमोन नाथाय नों नंखाय बुंदों आयै आं मोनथिगौ आं नांबाय थाला आं थांसै आं गाबोन फुङावनो लैथोसिखौ लांखानोसै टाटा आयै बाय बाय आं दिनै थांसै बिमानि बाथ्राखौ लायाना नोङो सानसेबाबो फस्थायगोन नोङो रामोनदा माबायदि साव होयोलै आइया जोंहा धै आं दुखु मोनोलै थांनो गोनाङाव मानो बेफोरबायदि साव होयो नोङो आयै आं मोनथिया नों मानो बेफोरबायदि जालांखौ मानसिया बिदिथ' नङामोन नोङो साव होआखै आं नंगौखौसो बुंदों सानसे नङा सानसेबाबो नोङो आंनि बाथ्राखौ नोङो गोसोआव खांगोन थां नोङो ओजोंबो लैथोसिया गुबुन हौवाफोरखौ गोसोथोगोन थां लाइन मारिबाय थागोन नों नायबाय था नङाबा फस्थायगोन नोङो रामोनदा नुदोंना माबायदि आंनि फिसालाया आंनो जोनोम होदों आंनि बाथ्राखौनो लाला नोङो बिमानि बाथ्राखौनो लाला बिमाखौनो नांला नोंनो सानसे बिमानि खोथाखौ गोसोखांगोन बिमाखौनो नांगौ जागोन नोङो बे लैथोस्रियाथ' आखल गाज्रिसो सुनिसो फस्थायगोन नोङो रामोनदा बिमाखौ दिनै नोङो दुखु होदों नोंबो सान्थि मोना औ साव होबाय थां आं नोंबो सान्थि मोना
नांथो नोंनियाव माथ' मा बिमाखौनो बुजिया आंसो नोंखौ जोनोम होदों गिदिर गोलाव खालामदों फरायहोदों उन्दैयावनो नोंसा नोमफाया थैलांदोंमोन मोनथिगौ ना नाथाय दिनै बे बिमाखौनो नांला जाबाय बिमानि खोथाया नंखाय जाहैबाय पाप नांगोन पाप दिनैबा हले रुम नागिरथारगोन आङो बै मिनि सोरांनि न'आव आं 1 मिनिटबो दोननो हाला बिबारिखौ बिहासो जबरदस्ति बेफोरबायदि खालामबाय दङ बिबारिखौ दांलु दांला थै आंनो बेफोरबायदि खालामफेराखै ओरैनोबाबो आं मालायफोरनिबायसो एथ' गुन्दा नंखाया जानो हागौ आं बिबारिखौ 7 बोसोर 8 बोसोर गोसोथोदोंमोन थेवब्लाबो बेफोरबायदि दांलु दांला देहानि सोमोन्दो बेफोरखौ आं जेबोखौनो लाखिफेराखै खेबसेल' खुदुंफेरदोंमोन खेबसेल' बेबो खावलायावसो बिनि बारगाना जेबो खालामफेराखैमोन आंनि गोसोआ एसेबां गाज्रिसिमहालागै थाङालै दोना आङो बे मिनि सोरां पाप्पि थानाय न'आव आं 1 मिनिटबो दोननो हाला गाबोन फुङावनो लाबोगोन आङो र' आंनि लोगोआ रुम मोनगोन खोमा सोंनाय नायनि र' बेसो मिन्थिगौ अबाव दङ अबाव गैया हेलौ राजिब फोजोंजोबबाय दिनैसो माथो औलै भाइ रुम मोनसे नांगौ जादोंमोनलै रुम नोंनि थाखाय नामा नोंनि जानो गोनां बाजैनि थाखाय मा नंमारगौ नों बाजै नागिरना मोनमारबाय बबेनि ओमफ्राय माथ' रुम नांगौ न'आवनो लांदो डाइरेक्ट ना नोंसा आयंआ गनायना लाया औ बिदिखौनो बुंजायो माबालै राजिब आं नोंनो दिनै खसा बाथ्रा बुंनोसै आं आंनि एक्सखौनो हाबा खालामनो सानदों र' माने बिनिया हौवाया नागारलांबायलै आं आलाय सिलाय मोनबाय मानसिखौनो ओमफ्राय माबा दङ सासे हौवानिया फंबाय दङ सासे ओमफ्राय दा बियो बे बिबारिखौ ओरैबायदि माने उतपात खालामगासिनो दांलु दांला एकदम बिदि खालामगासिनो ओमफ्राय आरो बिबारिनो बेखौ नाङा हाबा खालामनो नागिरबाय थायोनो ओमफ्राय दा आंनि एक्सआ बुंदों आरो आं नोंजोंनो हाबा जागोन लागै थेवब्लाबो बेफोरबायदि मानसिजों जाया होनना बुंदों बेनिखायनो आं लाबोनोसै आलाय सिलाय मोनबाय आं दा मानसिखौनो आंनो दा मोनसे रुम नांथारगौलै गाबोननो फैगोन आं गाबोननो फुङाव लायगोन रुमालाय दङ फोजों सार जोंहा आदै लानायावनो दङ रुम मेरला दङ दे होमबा नोङो सोंनानै आंनो खबर हो जागोन दे आरो सोंलायनाङालै रुमानो मेरला दंखायो दिनै थेवब्लाबो सोंनाय नायनाय दे आं सोंनानै खबर होगोन दे भारायाबो बारा जानाय नङा दे बिदिनो 2500 जागोन खोमा दिनै दे होमबालाय आं सोंहैनि र' दे रुम मोनबाय होननानै बिबारिखौ फन हरनि र' हेलौ बिबारि रुम मोनबाय नों टेनसन खालामनाङा मोनबाय औ दाथ' नोंखौ जेबो खालामाखै बे पापिया दा अनसुलि दङ ना दे गाबोन फुङावनो लायगोन आङो दे आङो जोंनि सकसिम थांनो थाहैगोन नोंनो फन हरगोन दे थारैनो नोङो जोबोद मोजां मानसिया आंखौ ओरैबायदि हेल्प खालामबाय बे जिउआव नोंजोंथ' आङो हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय मिनि सोरांनि उतपातनि थाखायसो आं नोंजों दा उफाय गैयिनि हाबा जानो नागिरदों नोंजों हाबा जागोन आङो थेवब्लाबो बे मिनि सोरांजों हाबा जानो हाया आङो बिबारि नों आंखौ दिनै किस खालामनो होमारासै आरो ना माथो खालामनांदों आंलाय ओंखारलां आंहा उन्दुनो सम जाबाय आसलथे मानो बेफोरबायदि मानो नोंसना आंनि फिलिंसखौ मानो बुजि मोनो आखिर खोबथोक बेफोरबायदि थाबाय थानो नोङो आंनि गोजानाव सानसे नङा सानसेबाबोथ' नोङो आंनि जाखागोन आं नोंखौ आंनि खालामना लाथारगोन नोंलाय अबाव खारग'नो नोंलाय बेयावनो थानांगोन ना बे न'आवनो नों मा आदाया फैगोन सानबावदों नामा आदाया फैला बेसेबार बुजायनांगौ नोंखौ आरे आंजोंनो जुलि जाबानोथ' जायो मा जायो दे जुलि जाबा गथ' रुजु रुमै संसारखौ जालांगोन अनसुलिखौबो अनगोनलै आङो सिरथा नोङो मिनि सोरां बेनिफ्राय थां खैदिन बेफोरबायदि थाबाय थानो नों खारग'आथ' र' एबारथ' नोंखौ आङो सान्स लासिगोन नों खारग'आ एबारथ' आं नोंखौ डाइरेक्ट प्रेगनेन्टसो खालामखागोन मिनि सोरां बेनिफ्राय थां होनदोंना आइ अनसुलि फैदो मा खालामबाय दङ उन्दुफैदो हर जाबाय दसे टिभि नायदोंमोन आं आयो कार्टुन आरो नायबावगौमोन माखौ टिभि नायबाय थानांगौ दहायनिफ्राय नायबाय दङ फै उन्दुफैदो आरो मिनि सोरां थां नोंबो उन्दुयै थां जोंफोरबो उन्दुनोसै आं बुंनायखौ गोसोआव लाखि नोङो बाजै एसे आगोलाव मा बुंदोंमोन आङो मायो दादै मा बुंदोंमोन नों आइखौ बेलेग दे माबा बै सानि लंगालानि थाइजौखौ खना लाबोनो होदों आंखौ फुङावनो बिसोरनि थाइजौआ गोथावथार बयबो लाङो दे थांदो मिनि सोरां जोंफोरबो उन्दुनोसै खोनासंनाय जोंफोर गाबोन फुङावनो ओंखारलांगोन बेनिफ्राय जों न'आव थाला न'आव थाला मानो सिरथा आइ नोंनि दादाया मोजां नङा नोंनि मिनि सोरां दादाया मोजां नङा आइ आं नोंनो दिनैसो खिन्थाबाय
मा होनदों आइ नों बेफोरखौ मिनिस्रां दादायाथ' जोंफोरखौ बेसेबा अनखायो नोंखौबो आंखौबो नों मानो बेफोरबायदि बुंदों आइ नोंनो आं बोरै फोरमायबावनो नों बुजिनो हानाय जाथ'वाखै जेखिजाया दादाया मोजां नङा जोंफोर बेयाव थाला मा बुंबाय दं नों बेफोरखौ आयै आं स्कुलाव थांनांगौ आं मोजाङै फरायनांगौ आरो आं न'आव थानासो मोजां मोनो आं न'खौ आरो गामिखौ नागारना मोनाव थाङा सिरि था नोंसा दादाया मोजां नङा नोंसा दादाया आंखौ गाज्रि नोजोर होयो आइ मा गाज्रि नोजोर होयो नोंखौ दादाया नोंखौलाय माथो अनसै नोंखौ बुयो नामा आइ नों दानो बुजिनो हानाय जाथ'वाखै बुजि मोनजोबो आं आयै आं बे न'खौ नागारना थाङा आं गोसो गैया नों न'आवनो थानो नागिरला आयै मानो बेफोरबायदिबा बोरै जानो मोस्रोमारि लानायाबो एथ' दिन थाबाय माबा जों फैफिनगोन दे आइ जों फैफिनगोन जेखिजाया गाबोन फुङावनो थांनांगोन जोंफोरा सिखारनानै दादैनो खिन्थानाङा दे फुलावबो नाथाय अबाव थांगोन जेखिजाया गाबोन फुङावनो ओंखारलांगोन नोंनो गाबोन खिन्थागोन दे थांगौनो गाबोन फुङावनो सिखारनांगौ 4टा बाजियावनो नङा मा जादों आइ नों मानो गाबदों दादाया मा खालाममारदों उनाव खिन्थागोन दा सम गैला गाबोन फुङावनो सिखारनांगौ दे उन्दुदो आंबो उन्दुनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय थारमाने बिराद बेस्थ'मोन आरोना बेनिखायनो बानायनो हाथ'वाखैमोन ओमफ्राय फिसानि लोगोजोंनो लाइन मारिबायखौ आङो दा दिनैसो बानायगोन आरोना दिनै बानायनाय ओमफ्राय गाबोन हगारनाय जागोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबाय भिडिअखौ गोबाङानो नेबाय थायो आरोना नायनो होननानै नाथाय एबार नेनायनि उनावबो नायासै नोंथांमोना नटिफिकेसनानो थायाखै खोमा जायबा नायाखै नायबानो जाबाय part-1317खौ नटिफिकेसना थायाखैबाबो लिरनानै नायबा फैगोन दे लोगोफोर प्लिज लोगोफोर प्लिज अननानै नायहै आं एथ' खस्थ'यै बानायो मानोथ' ओरैबायदि नेबाय थायो मानसिफोरा नायनो होननानै मानोथ' नायासै दे नटिफिकेसना थायाखैबाबो लिरना नायबानो फैयोना नोंथांमोना लिरना नायबानो जाबाय ओरैनोथ' 60K 70K भिउसआथ' जाखायोमोन लोगोफोर नाथाय एबार 30K ना 31Kल' जादों आरोना नोंथांमोना गोबाङानो नायाखै बेनिखायनो आं एसे बोरैबा मोनदों आरोना माने बानायनो एसे बादोंमोन थेवब्लाबो बानायनोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनो माने बरिं मोनबाय खोमा होनना साननानै आङो बानाया सानदोंमोन लोगोफोर नाथाय थेवब्लाबो बानायथानसै आरो अखा हानानै लाइन गैया जाना थाबायना लोगोफोर 2-3 सानसो बेयावनो नटिफिकेसना थाङासै आरो आंनियाना गोबाङानो नुवाखैबो दे आरो लोगोफोर सोरबा लिरनानै नायनो रोङैफोरबो दङना बिसोरबो माने बिसोरनाबो नटिफिकेसन थाङाखैबा बिसोरबो नुवासै आरोना बेसोराफोरा नायनो होननानै नेबाय दङमोन खोमा दा आरो नटिफिकेसनानो थायाखैबा बोरै नायनो दे दा लिरनाबो नायनो रोङैफोरा बेसोराफोरा माने गोबाङानो लिरनानै नायनो रोंगौ देनाय थेवब्लाबो सोरबा दङना लिरनानै नायनो रोङि बिसोरो नुवासै आरोना जुदि नटिफिकेसनाबो थायाखैबा आरो सोरबा लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनबाबो नायनो रोङानो आरोना गोबाङानो आंनो कमेन्ट हरोमोन आगोलो नायनो रोङाखै होननानै माथो खालामबावनो आरो लोगोफोर उपाय गैया दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना गाबोन नङाबा समफोर लोगो मोनलायसिगोन आरोना फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबायखौ समफोर नुगोन आरो जेखिजाया 5टा-6टा मोनानि 5टा-6टाफोराव दे होमबा लोगोफोर थेंक इउ थाथ'लायदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव